हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय। दिनै आं मोनसे जायगायाव फैदो आरोना मिटिं जानो नागिरदों इयाव बिटिसि बा बिटिआर नि बाहेरायावबो जोंहा BKWSC नि मोनसे मिटिं जानो फैबाय दं। जाहाथे बेयावनो जोंनि गुगामुख हालामाव मोनसे जायगायाव मिटिं जानो नागिरदों आरोना लोगोफोर। जाहाथे आं नोंथांमोननो देखायलांगोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय। मानगोनां मुस्रि बिक्रम रामसियारि बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। एकनि अंदर से मोनजि 10 ऑटोनोमस काउंसिल दं। बे काउंसिला बिथांमोना बयबो मिथिगौ। राभास ऑटोनोमस काउंसिल, मिसि ऑटोनोमस काउंसिल, तियो ऑटोनोमस काउंसिल, देउरि, सुनुवान, थेंगाल काउंसिल 10 लाखनिफ्राय बांसिन सुबुं दङ। बे गांफोरखौ जोङो सिमाफोरनि ध्यान खालामनांगौ आरो थाबैनो इलेक्शनखौ बा बिसायख'थिखौ खुंनांगौ। बेजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला, गवालपारा जिल्ला बे मोनब्रै जिल्लाखौ दाबो बर' कसारि वेलफेयार ऑटोनोमस काउंसिलाव गासिबो सरफुंनायनि दाबो सिमानि बा आसाम सरकारनि थिरांथा गैया। थाबैनो बिथांमोनखौबो बे गाव सोसननाय जा हाबाफारियाव खालामनांगौ नारसिननाय बिदिनो थाबाय। बेजों लोगोसे XDMT, SNDP बिथांमोननि हाइनास आरो नन हाइनास जेसेबां केस दं उइथ्र' खालामनांगौ। बे रोखोमै जोंहा गोबां एजेन्डा दं। बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि LP स्कुलनिफ्राय लानानै हाई स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि लेभेलसिम दासिम जोंनि गेजेराव थोजासे फोरोंगिरिफोर गैया। बेहाय जोंनि नारसिननाय थायो। दा बे रोखोमैनो जों गोबां माखासे एजेन्डा लानानै जोंनि बिटिसिनि बायजोआव एकमात्र मोनसेल' समायखिराखौ बर' रावजों लागोन दा
आखायाव आखायाव गोलैखाबाय दंमोन मोनखाबाय दंमोन बहाय लिरदों गोजौआव मावख' आजावनाय समायखिरा आफादनि बिबानगिरि मावफुं आफादनि सोद्रोमाफोर बहाय दं आं मुस्लिमा नोंथांमोना गाव गावनि मुंखौ मख'नांगोन बिफानि मुं बिमानि मुं गामि लासो पिन जिल्ला बेखौ बुंनांगोन आरो दिनै 3 नभेम्बर बेखौबो नोंथाङा मख'नो बे 3 नभेम्बरनिफ्राय आङो स्टार्ट खालामदों जागायदों दा आं बुंनाय लेखायै नोंथांमोना बुङो खिन्थु जिल्लासिम नोंथांमोना गाव गावनो मख'नांगोन रेडि आं मुस्लिम दिनै 3 नभेम्बर 2025 खालार खालि इसोरनि मुङाव समायखिरा लायो दि बर' पिपल्स पार्टीनि प्रेसिडेन्ट बिबानाव महरै बिबान लानानै बर' पिपल्स पार्टीनि संबिजिरनि फारसे गावनि सान्थौ आरो गनायथिखौ दोलोनि थांखि सान्थौ आरो आब्रुथिखौ मानिनानै आंनि बिबानखौ मावलांगोन आं बर' पिपल्स पार्टीनि पेरेन्टस बडिनि बिबान लानानै संबिजिराव होखानाय गोहो मुस्लिम बर' सुबुं गौथुमनि बानजायनायजों लोगोसे दिनै गोदानै बिटिपि पार्टी बर' पलिटिकेल पार्टी बिटिआरनि बायजोआव दिनै दानायजों लोगोसे नोंथांमोना बे समाव माबायदि मोन्दों आरो दिनै सेन्टारनि सासे लिडार हिसाबै दिनै बे हाबाफारिनि सायाव मा फोरमायगोन? खुलुमबाय निउस बिथांमोननिसिम दिनै 3 नभेम्बर धेमाजि जिल्ला गगामुगनि नैबे रुरेल लिभलिहुड सेन्टाराव गगामुगनि बे ट्रेनिं सेन्टाराव जोङो धेमाजि जिल्ला बड' पिपल्स पार्टी दाफुंनायनि हाबाफारि आरो जों बे हाबाफारिखौ दिनै दाफुंनो हाबाय 5थि सान हिसाबै हाबाफारि हिसाबै दिनै जोङो धेमाजि जिल्लायाव बड' पिपल्स पार्टी पेरेन्ट बडि वुमेन बडि आरो युथ बडिखौ जोङो दाफुंनो हाबाय आरो पेरेन्ट बडि हिसाबै रमेश रामसियारि आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मनिषा रामसियारि युथ बेनि उनाव जोंनि वुमेन विंसनि रन्जु रामसियारि आरो जेनेरेल सेक्रेटारि दुलुमनि बसुमतारी बेनि उनाव जोंनिफ्राय फैगोन युथनि महेन्द्र बसुमतारी बिथां आफादगिरि महरै आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै समेस्वर खाख्लारि दा जोङो जोबोद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों जोङो दिनै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफ्राथ' गासिबो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जोंनि
बिटिआर एबा बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबांखिनि बर' रायजो राजाफोर दं दिनै मानि थाखाय बेयाव जथुम्मा जनो गोनां जाखो बेखौथ' गासिबो रायजो राजाफ्रा भिडिअनि गेजेरजों बुजिखाबाय जानांगौ बा मिथिखाबाय जानांगौ। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।